बयनिसिमबो बेरेफुंजानि आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय फैगौ फुजानि दुर्गा फुजानि बयनिसिमबो आङो नोंथांमोनखौहाय गासिबखौबो आरोना आं नैखौ फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों जोंहा दायो जाखांफुनाय लाइमोनफोरखौहाय फुजानि मुङैहाय सोरबा सोरबाफ्रा गावनि देहाफोरखौ एसे जोथोन लादे लोंनाय जानायफ्राव बारा गोसो होनाङा आरो सोरजोंबा नांलायनाय खमलायनाय बारा गोसो होनाङा माने मेन इम्परटेन्टआ जाहैबाय गावनि देहायासो दै जेसेबांखिनि जा लों नोंनि देहाखौसो नोङो एखेबारे लस खालामना लानाय बेनिखायनो जेसेबांखिनि हायो माने बाराद्राय माने रंजानायाबो मोजां नङा आरो बाराद्राय बेफोरबायदि माने फुर्ति बा बाराद्राय बेफोरबायदि इन्जय खालामनाया मोजां नङा बेनिखायनो माने फुजा फैबाय बिराद उजान बोथोर जादों होननानै नोंथांमोना गावखौनो गाव माने सेफ जायालासिनो गोसोखौ बारा हगारसारनानै बारा लोंला जाला बारा दावराव दावसि बा बारा एसेबां माने एखेबारे रंजानाय लानाङा आरोखि नङा होमबा बेखौनो आङो बयनिसिमबो खावलायहरबाय आरो फैबाय थानाय नैबे फुजानि आङो बयखौबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय